लोगोफोर, नोंथांमोनखौ गिबियावनो बरायग्रोनानै लानाय जाबाय। नोंथांमोननि गेजेराव आं मावजि बुन्दा नार्जारिया 4:30 जानाय लोगो लोगो भिडिअखौ नायब्लानो मिनिनानै गेस्ट्रिकफ्रा खारलायनाय माखासे थाजा गरम असदा खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैलायबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ दिनैनि नायलांदोलाय। गिबि खौराङानो जाहैबाय आसामावबो फैगौ एप्रिल दाननि 29 अक्ट'आव बङाइगावआव थानाय दालिगाव थाव बानायनो थाखाय मानसि हासुदैखौ नांसिगोन होननानै मिथिनाय जादों। खौराङाव मोननाय बादिब्ला मानसिनि हासुदैखौबो गारि मटर थाव हिसाबै बाहायगोन होननानै कम्पानिनि बिगोमाया बुंदों। आरो बिथाङा बुंबावदों दि मानसिनि हासुदैखौ मोननै रोखोमाव बायनाय जागोन होननानै। जाय मानसिया एसे गोजाहां हासुयो बेखौ डिजेलनि दामजों लानाय जागोन आरो जाय मानसिया पेट्रल बादि गोजा हासुयो बे हासुदैखौ पेट्रलनि दामजों लानाय जागोन। बिनिखायनो जाय सुबुङा दामखौ बांसिन लुबैदोंब्ला बांसिन गोजा हासुनानै जमा दोननो थाखाय मेनेजारआ खावलायहरदों। बरपइपारा गामिनि थेबगां बसुमतारिया बिहामजोखौ खुदुमनानै रायजोजों मिटिं खालामजानानै 5,000 बार'ना फैसा जुरिमाना फोनांजायो। दा थेबगां बसुमतारिया 5,000 रांखौ होनो हाबाय, नाथाय बार'ना फैसाखौ दासिमबो होनो हानाय जायाखै होननानै खौराङा मोननाय जादों। बिनिखायनो सोरबाफोर बार'ना फैसा दंब्ला बिथाङा 10,000 रांनि बायनानैब्लाबो लांफैगोन होननानै खौरांफोरनि सिगाङाव बुंथिदों। आंना फोथायनो गोब्राब मोनदों जानो हागौ, बुहुमनि रावबो सुबुङानो दासिमबो बे जिरादखौ नागिरनानै दिहुननो हायाखै। नाथाय क'क्राझार जिल्लानि दुमदुम खाव होननाय गामियाव पेहेब्राया साल खुन्थियानि रोदाखौ नागिरनानै मोनबाय होननानै जोंनिसिम खौरां बिरबोदों। बिथाङा बुंनाय बादिब्ला गावबो जोबोद खस्थ'नि गेजेरजोंसो नागिरनानै मोनदों होननानै। बांसिन मानसिया हा जावनानैसो नागिरो होननानै, नाथाय पेहेब्राया साल खुन्थियानि रोदाखौ खुन्थियानि गेजेर बाहागोआवसो नागिरनानै मोनदों। बे खौरांखौ मिथिनाय लोगो लोगो गोबां मानसिया नायनो फैनायाव गावजों गाव गाथारलायनानै हस्पिटालावसो लांनो गोनां जादों होननानै मिथिबावनाय जादों। दा बिब्दि थासारि जानायखाय बोराया साल खुन्थियानि रोदाखौ दिन्थिला होननानै बुंदों। लोगोफोर, दिनैनि खौरांखौ बेदर जासोनानै उदैयाव ख्रेब साबाय थानानै खिनो ओंखारनाय आरो हासुनो ओंखारनायनि थाखाय खौरांखौ दोनथ'बाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट एन्ड लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय खावलायहरनाय जाबाय। जाहाथे गोदान भिडिअ हगारोब्लानो नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसना सौहैग्रोयो।